सानसेखालि सावसे सुबुंनि गाथाम लुगु दंरे ने नालाय बबुसि गाथामनि बिसिंहा सावसिनिया सावसि ब सुबुं आसपा थांखाबो थांफारे ने सानसे ब सुबुं राफायखा फुफायखा हाबसाव गारे थांमा सालायखाने ब्लायखा अबाहा फार्स्ट लुगु फायहि थिफायरेने आं निंजां बावसि दंफाबा आनसानि फ्रां दुखु हादिहा साव लुगु जाहि दिनै दे आंबो ब्लायखा थिखाबो आं ग्राव रिदु जे निं हाबसाव गारि थांबानि आखनहा आं निंखे हामसि ख्लायहि माइमु थारमा जिहि ग्राव रिखाने अदे सेकेन्ड लुगु फायहि थिफाय बुखाने लुगु आं निंजां बावसि आनसानि फ्रां दंफाबा निंना जिखि लामा बावबा आं निने रिबा जिने दे आंबो निने हायु बांदावरि फियाखा ब्लायखा आंबो थिफायखाने अदे थार्ड नम्बर लुगु जाबुखा वच्चि बुखाने वाइमु दान आं दं निंजां बावसि हाबसाव हाबो निंजां बावसि दंफाबा दामरा गाहि थांखाबो निंजां निं दंफामा निनि सिग्रिन जाहि लुगुराव गाथाम लुगु जाबुखा फार्स्ट न'नि सुबुं हाइनसि सेकेन्ड लुगु जाबुखा रां थार्ड लुगु जाबुखा निनि खुसि निं दांयाबा खुसि गाम हाइनसि रां रिदे जिं हाबसाव दं दसिनिं दंफाबा खुसि दे निं हाबसाव दंबाहा नादि दांबा दामरा हाबो हनिं थांफालामा बिदिस खाला निं हाबसाव दंबाहा हामबा खुसि दांलांखाला ख्रेबो हामबा खुसि दांबाबो दे हामबा खुसि दांखा हामबा गाम दांखा सुबुं हामबि थिलायमा अदे निं हामया खुसि दांदुस खाला हाबसाव गारि थांलायबानि आखन हाबो मालायनि खवा खानामा मालाय थिलायमा बदे थांखा हामखा थिखा हामखा दामरा गाखा हामखा इलिस्थि उलिस्थि अबानि नालायबो जिं हाबसाव दंबाहा हामबा खुसि खिनिं दांमानि सालाय हामबा खुसि दांनांबाव जिनिनि खारमिन ला इरानिं जामरिखा निसियानि यूट्यूब चैनल के सब्सक्राइब खालाय होसखादे खालायसुहा इलिनिं हामबा खारमिन खाना फालांना अदे फेसबुक से नायबा खादे ब्लग खालाय होसखादे खालायसुहा जुथाय